एबारनि 57 एनुअल कनफारेन्स अफ अल बर' स्टुडेन्ट्स इउनियनाव जोङो इउएन एकाडेमिनिफ्राय बे रबटिक्सनि माखासे बुस्थुफोर लाबोदों जेराव दङ जोंना मोनसे क्वाड कप्टार ड्रन दङ ओमफ्राय मोनसे अबस्टिकल एभयडिं रबट 2 व्हीलर अबस्टिकल एभयडिं रबट एन्ड 3 व्हीलर अबस्टिकल एभयडिं रबट एन्ड 4 लाइन फलोइं रबट दङ एक्चुअली नैबे ड्रनाथ' जोंना क्वाड कप्टार जाहैबाय बे ड्रना मोनब्रै फांखा दङ मोनब्रै जोंहा माबा दङ मोनब्रै ओमफ्राय जोंहा बेयो माबायाव सिनेमेटिक भिडिअस लानायाव एक्चुअलि मुभिसफोराव ओमफ्राय जोंना बेबायदिनो माखासे स्काइ भिउस लानायफ्राव बाहायो बिनि उनाव गावनि जायगायाव सोलायनानै बे आलदा साइडसिम डाइरेक्सनाव थाङो अबस्टिकल एभयडिं रबट डिटेक्ट खालामगोन ओमफ्राय नैबे लाइन फलोइं रबटआ मोनसे सिंगल लाइनखौ फल' खालामनानै गावनि लाइनाव थांबाय थागोन बेयो जे माखासे आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्स ट्रेनफोराव जों बेखौ बाहायो बांसिन मोनसे माने गावनि लाइनजों जायजों माने ग्रिन ट्रेन जायो बेयो इलेक्ट्रिक रिसर्स बाहायनाय पेट्रलबो नांला बे गावनि लाइनजों गावनो थांबाय थागोन ओमफ्राय बेबो माखासे जों बाहाय आर्डुइनो बोर्ड बाहायदों ओमफ्राय जोंनाव मटर ड्राइभार दङ सार्भ' दङ ओमफ्राय नैबेहाय फ्लाइट कन्ट्रलार दङ माखासे ओमफ्राय बेटारिस दङ GPS दङ बे ड्रनाव ओमफ्राय नैबे सार्भ'बो दङ बेबो दङ मटर्सबो दङ माखासे आरो नैबे कानेक्सनखौ बिसोर बानायनानै होनाय जादों जोंना ड्रन मेकार्सफोरा ड्रन पाइलट्सफोर बिसोरो नैबे पाइलट बे हेल्पार ओमफ्राय जोंना नैबे अबस्टिकल एभयडिं रबटआ आं ओमफ्राय नैबे नबजोथि आरो ओरैथिं जोंना दङ मोनसे 4 व्हीलर अबस्टिकल एभयडिं रबट बेयाव दङ सनाबिर ओमफ्राय सिगांसार आरो बेयो लाइन फलोइं रबटआव दङ नख्रांमा बसुमतारी आरो आंगो जोंनि स्कुलनिफ्राय इउएन एकाडेमिनिफ्राय जोङो जोंनि डाइरेक्टरनि थिननायाव बेयो माखासे प्रजेक्टफोरखौ बानायनाय जादों आरो जोंनाव दङ नैबे F20 आर्टिक्लेन ओमफ्राय बेयो माने बेसिकलि वार्सफोराव जेखौ बाहायनाय जायो नैबे पाइलटआनो बानायनाय जादों बेनि मुङा जाफुंसार ओमफ्राय बे कन्ट्रलारजों कन्ट्रल खालामो माने ट्रान्समिटारजों कन्ट्रल खालामो आरो बेबायदिनो बे लांबाय थागोन लाइन डाइरेक्सनाव बे सिङावबो जोंना दङ फ्लाइट कन्ट्रलार दङ ओमफ्राय नैबे सार्भ' बाहायनाय जादों माखासे डाइरेक्सनखौ डिटेक्ट खालामो बे डाइरेक्सनखौ माने गावनि लेफ्ट साइडजों थाङोबा लेफ्ट साइडजों थांगोन राइटजों थाङोबा राइटजों थांगोन Ah, ya está como bueno.